गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि थाखो 6 सानखान्थि आरो बिगियान आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनाय थांखिनि हेंथायै क'क्राझाराव एबसुआ 2 घन्टा खुद्रिनाय हाबाफारि बानजायदों। बिजाबनि जेंनाखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ आबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनो लाइजाम हरदों। बेनिखायनो दिनैनि 2 घन्टा खुद्रिसानाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय होनना बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथियो। गाबोननि सावरायनाया नांगौ बायदि फिथाइ थायाब्ला हारिनि सार्थ एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों सोमावसारफिनगोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रोङै बुंदों। बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ आसाम सरकारा गुबुन बिजोंफोराव इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लानाय बायदिनो बर' बिजोङावबो इंराजि बिजोंनि बिजाब फरायसालिफोराव दैथायहरदोंमोन। गोबां खेब गनायनो हायैनि बाथ्रा बुंबोसेयावबो बे बिथिङाव आसाम सरकारा एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायालाबानो थांखि लानाय हेंथायै दिनै 11 एप्रिल 2023 खालाराव 11 रिंगानिफ्राय 2 घन्टा धरना हाबाफारि थि खालामदोंमोन। खौरांखौ मोननानै मैया मोनाबिलियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ लाइजामनि गेजेरजों धरनानि हाबाफारिखौ दोनथ'नो खावलायनायजों लोगोसे सावरायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो खोथा होनाय बायदिनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जयै धरनानि हाबाफारिखौ दोनथ'नाय जायो। बेखौनो रायजोनि गेजेराव एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'आ धरनाखौ दोनथ'नाय आरो गाबोन आसामनि जनता भवनाव सानजौफुनि 11 रिंगायाव सावरायनो गोनांनि सायाव गुवारै फोरमायथिना होयो। बिथाङा गाबोननि जानो गोनां सावरायनाया मोजां फिथाइ थायगोन होनना आसा खालामदों। अदालगुरियाव दाउ फिसिनाय बोरमा फिसिनाय बिथांखिनि अनसुंथाइ लोगोसे माइ हाग्रा मिनि हेन्ड ट्रेक्टर आरो स्प्रे मेचिन आगजु रानदों। दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा फिस्टिसनि मावख'आव बरला PMKSY नि हेफाजाबाव आबाद बिफाननि मोनसे आबाद मावग्रा आगजु लोगोसे राङारि अनसुंथाइ रानना होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे समाव बिथाङा बाहागो लाना बुंदोंदि आबादारिफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों खालामनो बे हाबाफारिखौ लादों होनना फोरमायो। मैया अदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिनि बानजायनायाव गोजोन आरो जौगानायनि सुबुंगौमा आरो हानजा सुनाय हाबाफारियाव फैनाय समावनो 2 नं एलाबारनि इउपिपिएलनि मावथि दिलीप कर्मकार आरो अर्जुन गरबेसर सानैया गंसे ट्रेक्टरजों सौग्रावना जोखोम जायो होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। लोगोसे एलाबारनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथां कमल काकरारि बिथाङा गासै जोखोम जानांनाय सुबुंफोरनो नांगौ जानाय आंखालखौ जा हायो रांनि मदद होगोन होननानैबो बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव साबकाटा पुलिसा गंसे ब्रयलार गारि हमदों। साबकाटा आउटपस्टनि बिबानगिरि शिबा प्रसाद कलितानि दैदेननायाव फुंबिलि समाव होसो होसो हमो दाउ ब्रयलारनि गासै 11 गारिफोरखौ। माकटाइगावआव गंबा आरो दावागुरि गामिनि लामाजों सिखावै लांखोमानाय समावनो हमनो मोन्दों पुलिसा। दाउनि बेसेना गासै 17 लाखनिबो बारा जागोन होननानै मिन्थिनाय जादों। गासै 9 गारि सालायग्राफोरखौ हमनानै दोननाय जादों। सोरखारनि गुबुन हादोरसानि दाउ आरो अमाखौ आसामाव बारहोनायखौ बादा फोसावनायनि उनावबो सोदै बारहोखोमानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। पुलिसनि होसोनायाव सोदै सिखाव लामाजों खारखोमायो सिखाव दाउ फालांगिरिफ्रा। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा अर्चिड गार्डेन एबा अर्चिड आबादखौ बेखेवनानै होयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामियाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जाथोसे मुलि एबा बिबार अर्चिड मुंनि आबादखौ बेखेवनानै होदों। अन्थाइबारि गामिनि बे आबादखौ गोसो गुदुं जानानै मावनाय सुबुंफ्रा बे अर्चिडखौ लोंब्ला बायदि बायदि बेरामाबो हामो होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव बिक्रम दैमारिया बड'फा आरो बर' मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरखौ मान बावहैदों। जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव क'क्राझाराव बिटिआर कन्ट्राक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा जोबथेसालियाव ज'नानै दोनजानाय एनडिबिफोरनि दुखुदिया थासारिखौ नुनानै गोसोआव गाखांनाय फैदों होनना फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन आफाद बिसाया बिबान सोलाय सोल' खालामदों। मिरु बिसाया गोजाम आफादखौ सिफायनानै फिन गोदान आफादखौ दाफिननानै लाबाय। गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव गोदान आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों।